हेल' लोगोफोर नै बाहाय दा आङो बोरमा मोसौ नायफैदों मानोना बे देमसि बारियावहाय बोरमा जायो मोसौबो फैयो बेरा होआखै मथा मथि 50 बिगासो गायदों आरोना दा बाहायनो दंफैयो आङो नायफैदों नै जाहांबाय नोंथांमोनाबो गायनानै ला बेबायदि हा दङबा मोजां प्रफिट माने इनकाम खालामनो हागोन 50 बिगा माने ओरैबो गायदों माने अबेबा बारा मोजां जायाखै अबेबा मोजां जाबाय बिफाङा नै नायदो दा बाहाय आङो देमसि बारियाव दंफैयो नायफैदों दुब्लियाव नोंथांमोनाबो गायनानै ला मेरला बेनिफिट जागोन ओरैनो बेखार हाफोर दङब्ला दा आङो बे टाइमाव नैबे देमसि बागानाव दंफैयो रायजोफोर नायफैदों बाव मोसौबो फैयो आरो मोसौआ जाजोब्बाय खावसेफ्रा ओरै जाजोब्बायानो दुखुनांथाव बाथ्रा रायजोफोर मानसिफ्रा मोसौखौनो खाया आरो बोरमाखौबो खाया रागाबो जोंनो ओंखारो बुख्रुबलाबायनो गोसो जायो मोसौ बोरमाफोरखौ लोगोफोर एफा थाखा गारनानै जुदि बेबायदि देमसिखौ खरस खालामोब्ला खरस खालामनानै जुदि बेबायदि मोसौ बोरमाफोरखौ हगारना होयोब्ला सोरथो रागा जोंहा एबार फैबावब्ला खिन्थु खानानै दोननानैसो फैसा बिनाय जागोन लोगोफोर ना मा होनो लोगोफोर नै नैबे साइडआव एसे मोजां जाबाय देमसिया मथा मथि 50 बिगा दङ बाहाय रायजोनि हा बाव गायदों आरो